खुलुमबाय दिनै 8 जुन 2023 नि सप्ताहआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्ताहआनो जाहैबाय एचएस निफ्राय पीजी सिम 100 जौखोन्दो बेसेन नाङै एडमिशन। मुलुगनाङै कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय मिरु सरकारा लकडाउन फोसावो, जायनि जाहोनाव गोबां फरायसा फरायसुलिफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेजों लोब्बा लाखिनानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोर बाखनायथाव आगान लायो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एचएस निफ्राय पीजी सिम गासै बिफान आरो लोगोसे मेडिकेल इन्जिनियारिं पलिटेकनिकखौ लाफानानै बेसेन नाङै एडमिशन लानो हागोन होनना मैया रबिबारखालि खौरां बिजोंनि गेजेराव बिबुंथि होयो। बिथां डक्टर शर्माया बुंबावो दि फरायसा फरायसुलिफोरनि एडमिशन आरो मेगाजिन पूजा एक्सकारसन प्रस्पेक्टासनि मासुल गासिबो 100 जौखोन्दो फ्रियावनो जागोन होनना बुंथियो। 2 नम्बराव दङ पृथ्वीराज नारायण देब मेथ्सआ हाग्रामानि सायाव गसर थिसनदों। बिटिएडिआव देग्लायनो खुंजानो गोनां बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलो आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि गेजेराव हाब्रु सारज्लायनायखौ नुबोगासिनो। बेनि गेजेरावनो मैया इउपिपिएल हान्जानि सिडब्लिउसि मेम्बार राजकुमार पृथ्वीराज नारायणआ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनो। बिथां राजकुमारा खौरां बिजोंनि गेजेराव मोगा-मोगि जानानै बुङो दि थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो बिटिएडिआव इलिगेल एपइन्टमेन्ट होनाया सोलिबोगासिनो, जायनि थाखाय बिथाङा गसर थिसनो। बिथाङा हाग्रामाजों लोगोसे बिटिसिनि बारग' ट्रान्सपर्टनि इएम जागदिश सरकार, एसिएस अफिसार अनिल चन्द्र दिउरि, सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि, डाइरेक्टर सिएचडिनि गासै बिटिसिनि मोन 40 बिफाननि सायाव इलिगेल एपइन्टमेन्ट होनायनि हेंथायै गसर थिसनो। 3 नम्बराव दङ लेपटपनि सोलायै फरायसा फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव 20,000 रां होगोन। गुबुन बोसोराव सेबाजों खुंजानाय एचएसएलसि आरो हाइ माद्रासा आनजादाव स्टार मार्क आरो बेनि गोजौआव नाम्बार मोननाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सरकारा आनन्दराम बरा बान्था महरै लेपटप राननानै होनाय जायो। नाथाय बे बोसोराव लेपटपनि सोलायै फरायसा फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव 20,000 राङै होनायनि थांखि लायो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया रबिबारखालि खौरांगिरि मेलाव मोगा-मोगि जानानै बुङो दि हादोराव सोलिबाय थानाय थासारिखौ नोजोर होनानै 17,000निफ्राय 20,000 लेपटपखौ लाबोनाया जानो हाथावै, जायनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव 20,000 राङै सोना होनायनि थांखि लादों। बिथाङा बुंबावो दि बिनि थाखाय थाबैनो वेबसाइटखौ बेखेवगोन, जेराव फरायसा फरायसुलिफोरा गावबा गावनि एकाउन्ट नाम्बार, आइएफएससि क'ड, गासै बेंक डिटेल्सखौ हरनांगोन। 4 नम्बराव दङ भारतनि फुटबल हानजाया 8 अक्ट'बराव काटारनि हेंथायै मेच गेलेगोन। कर'ना भाइरास साग्लोबनायनि जाहोनाव फुटबल फोथारनिफ्राय माखासे दानफोरसिम जानगाराव थानाय भारतनि फुटबल हानजाया गावसोरनि सिगांनि बादायनो गोनां मेचखौ फावसायबाय। 2022आव खुंजानो गोनां फिफा वर्ल्ड कापआव जायगा नारा-नाथा नाजाबोबाय थानाय भारतनि फुटबल हानजानि फैगौ क्वालिफायार मेचआ अक्ट'बर दानाव जागोन। भारतनि फुटबल हानजाया 2022 फिफा वर्ल्ड कापनि गुबुन मोनसे क्वालिफायार मेचखौ एशियान चेम्पियन काटारनि हेंथायै फैगौ 8 अक्ट'बराव गेलेगोन। भारतआ थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव काटारनि हेंथायै गेलेनायाव ड्र' जादोंमोन। बेनि सिगां अमानजों 2 गलनि फारागथियाव जेननायनि उनाव भारतनि हानजाया जाखांफिननो हायाखैमोन। 5 नम्बराव दङ आसामाव गं 17 सरकारि फरायसालिफोरा बन्द जागोन। साननैसो सिगां मेट्रिक आनजादनि फिथायखौ फोसावनायाव सासेबो फरायसाया उथ्रिसार जानो हायै गं 17 फरायसालिखौ बन्द खालामनो थांखि लादों आसामनि सोलोंथाइ बिफाना। सासेबो फरायसाया उथ्रिसार जानो हायै फरायसालिनि फरायसाफोरखौ साखाथियाव थानाय फरायसालिफोराव मुं थिसनना होनाय जागोन। बिनि अनगायैबो बन्द जानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौबो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैथायहरनाय जागोन होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेराव मोगा-मोगि जानानै मिथिहोदों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।